खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 24 जुन समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, बयनिबो गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। बृष राशि। हास्थायना थानायखौ मोना जानो हागौ, गोसोआ असान्थि जाबाय थागोन। मिथुन राशि। नखरनि खामानिफोरा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। कर्कट राशि। नखराव हिन्जाव मोननायनि आसा दं, गोदान रादाय खानो हागोन। सिंह राशि। जानाय लोंनायाव बाहागो लानो मोननो हागौ, रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। आखायाव रांखावरि गैयैनि थाखायनो जिंगा सिनांनो हागौ, दुखु खस्थ' सहायनांगोन। तुला राशि। गारना थांखांनाय अनजालिया दिनै सोफै खालामफैनो हागौ, साना जेथो गोनां जागोन। वृश्चिक राशि। नोंथाङा दोहोन दौलत आरजिना लानो हागोन, मुलाम्फा गोनां सान जागोन। धनु राशि। नोंथांनि मोजांखौ गुबुना नायनो हायि जागोन, सांग्रां जाना थानाया मोजां। मकर राशि। गोसोआव गोथार साननाया फैगोन, गुबुनखौ गियान होगोन। कुम्भ राशि। गावनि आंगोजों गारना थांजानो हागौ, दुखुजोंनो गोसोआ बोरलाबायनो हागौ। मीन राशि। माबा मोनसे मुवा मोननायनि आसा दं, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोल'जि, जेनेरेल सार्जन, निउर' सार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रेन्टारलजिस्ट, निउर' साइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियेल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउर'लजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथोलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।